So guys, nih fैसाखौ बख'जोब्बाय आङो हेल' गाइस खुलुमबाय दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरनायबावनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं मोजाङैनो दङ दिनै आं नोंथांमोननो मोनसे बुस्थु खोन्थानो नागिरदों बेनो जाबाय आङो मालानिफ्राय माबानायमोनथाय स्टार्ट खालामनायमोन बेखौ बावबाय आङो बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो आं स' एक्साइटेड आं नायनो थाखाय स' गाइस नै बेनो आंनि पिगि बेंक आरो पिगिथ' नंला बेयो आंनियाव फैसा सोना दोनदोंमोन आं 50,000नि टारगेट खालामदोंमोन दा बेसे जादों मिन्थिया नै आङो माला सोदोंमोनथाय बेखौ नङा आङो बेखौ आङो नैबेयावहाय खेवगोन होननानै माबादोंमोन आरोना 2023नि 10 माने नभेम्बरनि 1 तारिखाव खेवगोन होननानै ओमफ्राय नायनोसै नभेम्बर 1 तारिखथ' बारबाय दा बेसे जाखो नायनोसै मिस्टारा गोलाव उन्दुना दंनायलाय आथिङा स' गाइस आङो पुरा एक्साइटेड जाना दं खेवना नायनोसै बेसे दं बेयाव इखौ आं दासो बख'दों ओमफ्राय आं खेवाखै नै इखै खेवनांगौ दिन टाना ना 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 खेवनोसैलै ओइ खेवनोसै फाइनालि बेसे जाना दं स' बेयाव आंनिबा 15,000 जादों आंनि आन्दाज खेवनोसै नै ब्लेडखौ लाबाय खेवबाय बेखौ बेसे गोरा मारै खेवो बेखौ बोदो माबा सोनानै गन सोनानै बो गन लाबोबाय जिलांबायसो माथो आयौ माने एफा गोरा जेनेबा कागजनिसो इयो दाद माखानि हासिनांगोनसै बेखौ ओरै हासिलांदो राउन्डनो सिखा लाब्रा सिखा बैखौ बख'नो हाया जेनेबा फाननायसो ओरै सासिनांगौ फैसा बेंकखौबो नै हासिनांगौसो फैसासो दा जिखायानो जाबाय थिंख्लियाव दोननायानो मोजां ओंखायनो फैसाखौ नुहांबाय नै $15,000 जायालै बे स' गाइस नै फैसाखौ बख'जोब्बाय आङो एसे 10,000 जागोन ना जायालै 500 आरो 100 सोदों आङो साननोसै माने एसे जादों बियो बिलाइआ आं गोलाव द्राय खालामनांसिगौबाय बुस्थु आङो माबानिफ्राय सोदोंमोन खोमा ना जुनफोरनिफ्राय सोदोंमोन खोमा ना जुननिफ्राय सोदोंमोन आङो ओमफ्राय नायलाय आङो सोनायानो जायासै गवा सवा थांनानैथ' पुरा फैसाया जोब्बाय आंना गवा थाङैनि सिगांनिफ्रायनो
सेप्तेम्बरनिफ्रायनो आं सोआखै बेखौ ओमफ्राय आङो बिदिनो दोनबाय थाबाय बिदिनो मालाबा फैसा मोनबासो सोयो आरो सानफ्रामबो सोआखै आङो फैसा मोनबाल' सोदों आं बिसनानिफ्राय खावै 500 ओमफ्रायो सेप्तेम्बरनिफ्राय आं सोनायखौनो बन्द' खालामबाय आरोना मानोना होनबा गवायावबो ओरै बिराद खरस जाबाय ओमफ्राय नै दा अक्ट'बरावबो आंना ओरैनो थांबाय सोनाय जायासै माब्लाबा सोदों आरो बिराद होमबा 3 मास जाखो आगस्ट बेसेबां जुननिफ्राय ना जुन जुलाइ आगस्ट सेप्तेम्बर अक्ट'बर नभेम्बर 5 मान्थ जाबायना 6 ना 5 मान्थ आं सिगांनि भिडिअ'आवबो खोन्थाखादोंमोन बेवहाय सोनायखौ जाय नुदों मिथिखायो बेखौ सानथ'आ र' बेखौ ओरै खालामना दोननोसै एक्स माबागोन एक्स खमथार माथोलै बेखौ साननोसै बेसे एक्स'खौ सानग्रोनोसै गाइस 100 200 300 400 500 600 700 800 900 आयौ 100 माने 1000 मोन 100 सोबावनांगौमोन आङो मिस्टेक जाबाय बेयाव 900 दं 900 कारेक्ट आयै माबायदि जाजोबथारखो दे नों होनलाय बेसे जागोन मिस्टारा होनलाय बेसे जागोन नोंबा बेयाव 12 आंनिबा 10सोल' जागोन साननोसै नों माबायदि जाजोबखो थनना दोननाया बेसेया 1000 2000 3000 4000 5000 6000 7000 8000 9000 10000 11 12 13 आयौ 13 ग्रोब थैबायलै आङो 13000 ग्रोब सानहरनि र' 1000 2000 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 आयौ 13 याव 100 माने 14 इसोर 1000 माने आरो 100 होदेरनांसिगोन याव 14000 जानायनि वाह गाइस आं इसिनि बुरजा जमायना दोननो हाबाय बे खुस्राखौ दो आं 1000 खनसै लाबोग्रो 1000 लाबोग्रो हरगोन ना मा थगायलाबायनो थगायनो मागोन लाबोग्रो याव न' होनगोन ओमफ्राय आंबो नोंनो हरगोन गोदान बसना फैसा नोंना थनला जोबनाय फैसा बे थननानै दोनाबा इयाव जायो गाग्लोबग्लाबनो नै हरबाय आं बेनो ओइ नाय मासे सिख्र'जोबनाय सिख्र'नानै सोआबा गाइस 100 बारा हरबावबायसो आं गाइस नायदो I love you piggy bank मा बायगोन आङो मा बायनो बेजों मा बायनो मा मोनो नोंलाय मा मोनो नायनोसै गाइस बे मा होनो 14000 जों मा मोनो नायनोसै 14000 जों आं नोंथांमोननो खोन्थागोन मा बायगोन बेजों आं माबा मोनसे सानना दं आरो थोदेराबा मिस्टारनिफ्राय लानोसै आरो 14000 जोंलाय आरो मा मोजां बुस्थु मोननो नङा नुवाखै एसे बुरजा जायो नुवाखै बिदि दोनबा गुलु गुजुनो दानो बख'ना मोना बोसोरसो बख'नांगौ आंहा धनतेरासाव नों बख'नो होननानै सानना दोनखानाय जायाखैना दाबो धनतेरास जायाखैना आं सोखायाखैनो माथो नभेम्बरनिफ्राय सेप्तेम्बरनिफ्राय सोखायाखै आरो लाबोफिननानै दोननांगोन एबार एसे गिदिर खालामनांगोन इयो माने इदि थनना दोननाया जायगायानो जायाखै सोजायाखै बुस्थुआ बुंनानै
ना थाबाय खोमा खन'दो थाबावबाय गैया मा नङाबा डास्टबिन बालासो मोनदों आं गैया मा गाइस नोंथांमोनाबो बिदि सोना दोननो हायो नांगौ समाव ओमफ्राय इउज खालामनो हायो आरो जेनेबा नांगौ समाव बिराद हेल्प जायो बे बुस्थुआ नोङो बे फैसा बेग बायदिनो जमायना दोनलांबाय थाबाय नालाय ओमफ्राय नांगौ जायोबा गथानो मोनो आरो ना बेखायनो दा आंहाबो नांगौ जाबाय नालाय ओंखायनो आङो सिफायबाय आरो जेनेबा इयो गासिबो मिस्टारनि फैसा आं खावै खावै जमायनाय गोजासो नङाबाथ' आं बबेनिफ्राय मोनो आंनाव साख्रि बाख्रि मावा मिस्टारनिफ्राय मालाबा मालाबा बेगनिफ्राय 500 100 बिदि खावनानै सोनायसै आरो गायसिनो स' गाइस बेखिनियानो दिनैनि भिडिअ'आ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होदो टाटा बाय बाय लाभ इउ